हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअ बेनो नोंथांमोना जायफोरा जुलि जाबाय एबा जायफोरा हाबा जाबाय बैसोर मोनथिखागौ एबा जायफोरा संसारनि बालागुदुआव आगान होबाय बैसोर मोनथिखासिगौ जे संसार जानायाव एसे एनै नांलाय खमलाया जायो नाथाय बेनि बेलायाव ओरैबायदि फिसा फिसा फंनैसो बाथ्रानि थाखायनो संसारा मा होनो बायलाङो बेनि सोमोन्दै आं सावरायगोन गोबां साननांगौ नों मा मोनथिनो मालायनि संसार जानायखौ नाय आं सोरनिबा संसार जानायखौ आं डाइरेक्टलि थांखिना बुङा गेजेराव बुंगोन नोंथांमोना साननानै नाय गुबै बाथ्रायाव फैदो गोबाङानो नांलाय खमलाय जायो नङा होमबा संसार जानायाव संख्रि बानलुनि नोंबो जायो आंबो जायो गासिबो जायो फ्रायानो जायोना दिनैनि दिनाव सोरबा थाइसे थाइनैनि मानसियाबो जायो सोरबा लाख थाखानि मानसियाबो जायो सोरबा करोड़पतिफोराबो जायो नांलाय खमलाया नङा होमबा दा बेनि बेलायाव आं बेखौनो बुंनो लुबैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव फिसा फिसा मोननैसो गोरोन्थिनि थाखायनो न'खर एबा संसारा फेलें जायो नङा होमबा संसारा बायलाङो दा बे मा खोथा मिथिगौ ना माब्लाबा बेखौ नटिस खालामफेरदोंना बे फिसा फिसा गोरोन्थिनि थाखायनो मानसिया नांलाय खमलाय जायोब्ला गिदिर इस्यु जालाङो बे मा मिथिगौ ना गोबां हौवा हिन्जाव नांलायनायखौ नुयो नङा होमबा दा नांलायनायनि गेजेराव ओरैबायदि हमना ला बे बाथ्राखौ आं बुङा जे बे बाथ्राखौ बुंनांगौ होननानैबो आं बुङा जेनेबा बुङाबाथ' मोजां बे बाथ्राखौ मा मिथिगौ ना बे बाथ्राया माने संसार जानायाव एबा सोरजोंबा संसार जानायनिल' खोथा नङा माने सोरजोंबा नांलाय खमलाय जायोब्ला बे मोननैसो खोथाखौ बुंब्ला बिराद रागा जोंलायलायो बे खोथाया मा मिथिगौ ना नोमा खर' नोमफा खर' नाय बेनि सोलाय आं गुबुन बाथ्राखौ बुङा जास्ट बे नोमा खर' नोमफा खर' सोरबा नांलायनायाव बिसि फिसायानो जा गुबुन माने नांलाय खमलायानो जा फ्राय बेखौ बिसि फिसायनि बेलायाव बांसिन नुनो मोनो हमना ला बिसिया नांलाय खमलायाव फिसायखौ बुंबाय नोमा खर' होनदों नोमा खर' ओमफ्राय दाना फिसायनि बेलायाव जालायबाय फिसाया बुंबाय नोमफा खर' नोमा खर' बायदि दा बेयो मा बुंनाय जायो गोबाङानो मोनथिखागौ माने नोमा खर' होनोब्ला फिसायखौ होनोब्ला जेनेबा हौवाखौ बुंब्ला हौवाखौ बिमाजों जरायनाय जायो ना बेनिफ्राय बिसिखौ बुंब्ला नोमफा खर' होनोब्ला माने बिफाजों जरायनाय जायो एबा बिदिनो जाथि बंस'खौ हमलायनानै बाथ्रा बुङो हमना ला जेनेबा नोंसा नोंदानि खर' नोम्ब'नि खर' बायदि आरो जेनेबा ना दा बेयो जंखायनाय जायो माने एदावनाय जायो माने जरायनाय जायो आरो दा बे बेलायाव बे मोननैसो फिसा गोरोन्थिनि थाखायनो खायफा ओरैबायदि नांलाय खमलाय जायो गुबुना मा साना आं मिथिया खिन्थु आंखौ सोरबा नोमा खर' नोमफा खर'आनो होन हयथ' आंनि न'खराव नांलाय खमलाय जायोब्लाबो नोमा खर' नोमफा खर' होनबाबो आं एसेबां बेखौ खेराया माने माब्लाबा संख्रि बानलुनि जुदि एसे एनै गेंग्रें गुरें जायोब्ला जे नोमा खर' नोमफा खर' होनबादि आं बेखौ बुनांगौ सुनांगौ हयथ' रागा जोंनांगौ बे नङा दा मोननैसो फिसा फिसा गोरोन्थिनि थाखाय आरोना गुबुन बिथिङाव माने बिराद गिदिर गिदिर नांलायनाय जायो खायफानि न'खराव खिन्थु बे गुबुन बाथ्रा खिन्थु बे फिसा फिसा थाखायनो बहुद माने गिदिर इस्यु जालांनायखौ आं नुनानै दिनै बे भिडिअखौ बानायदों आं बेनि माने फोरमानखौ मोनखांबाय दै सानै संसार जानाय मानसि आरोना हौवा हिन्जाव बिसोरो गथ' गथाय गैया ओमफ्राय गोबांबार बिदिनो खारबाय माने नांलायनानै खारलायलायनाय जाबाय ओमफ्राय बुलायलायो ओमफ्राय मेन लास्टआव आं बिसोरनि गेजेराव एसे हाबख'नाय बायदि जादों माने हाबख'नाया मानो माने बिसोरनि मानि थाखाय बेफोरबायदि जादों होननानै आं संदानबाय दै जेनेबा नांलाय खमलायाव माने लोगो जायाखै रावदोबो माने हाबख'नाय माने बेयाव हाबबाय माने बिसोरनि गेजेराव मा जामारदों दा बेयाव सोंबाय मा जादों ओमफ्राय जानाया खोथाबाय बेफोरबायदि मानो नांलाय खमलाय जाबाय थायो मानो नोंसोर मानो खारलायबाय थायो मानो बुयो दा बुनानैबो समाधान जाया दै मेन बुनानैदि सोरखौबा सिदा खालामनो हागोन बे नङा अननायजोंसो हायो सोरखौबा सिदा खालामनो बेनिफ्राय सोंबाय आङो हौवानाव सोंबाय मा जादों हौवाया होनबाय बियो आंखौ बिमाजों जरायो बिफाजों जंखायो बिब' बिनानाव जाथि बंस'जों जंखायो जाथि बंस' लानानै बाथ्रा बुंबाय अब्ला मा बुंदों जाबाय आं नोमा खर' नोमफा खर' होनो हौवाखौ हामाना बेफोरबायदि अब्ला जुदि नांलाय खमलायाव जुदि बिसिया बेफोरबायदि बारे बारे बुंफ्लांदोंब्ला अब्ला बुंनायखौ नों एसे माबा सानना नायदो बियो बुंखागोन दिनै आंनि बुंनायखौ एसे
माबा सान नोङो नटिस खालाम जे दिनैनि दिनाव नोमा खर'नायाव जुदि गाव रागा जाखांनानै जुदि टिभि बुख्रेबो मबाइल बुख्रेबो न' बां बुख्रेबो गावनि संसारखौनो नांला आंनो बे बिसिखौ नांला बे हिनजावखौ नांला बे हिनजावजों संसार जाला होननानै सानो अब्ला सानना नायदो बे फिसानि थाखाय बे फिसाखौ बिसिजों दिनै नांलायदों बे फिसा बाथ्रानि थाखाय दिनै बिसि फिसाय नांलायदों एबा सोरजोंबा नांलाय खमलायाव बुंलायनायनि थाखाय बिराद गिदिर इस्यु जालांबाय नांलाय खमलाय जालांबाय सिखार रुवा लालांबाय थखन लालायबाय बुलायलायबाय नाथाय बे बाथ्राखौ फानियावबो बुङो माने जकिं खालामो सोरजोंबा जंखायलायनाय सोरजोंबा मिनिलायनाय सोरजोंबा बाथ्रा बुंलायलायनाय रायलायलायनायाव बुंलाङो माने ना बुङो दा बेखौ नटिस खालाम नांलाय खमलायानो जा नांलाय खमलाय नङियावनो जा जों बाहायो समाव गुबुन बाथ्रा बाहायो सोरबा मोजां गाज्रि बाथ्रा बुंलाङो रायलायनाय बाजिनो माखौबा बुंनाङिखौ बुंलाङो खिन्थु जों हजम खालामलायो नङा होमबा सोरबा लोगोआनो जा सोरबा गामिनि जि माने साधारन सुबुङानो जा नङा होमबा जाथि बंस'आनो जा न'खरानो जा समाव जेब्ला जोङो इन्टारटेनमेन्टआव एब्ला इन्टारेस्टआव थायो एब्ला जोङो जेबो माने रागा जोंनाय थाया बे समाव बै समाव बुंलायलायोबा जों जेबो फात्ता लालायलाया जेब्ला रागा जोंलायनाय समाव ओंखायनो रागा जोंलायनाय समाव बेफोरबायदि नोमा खर' नोम्फा खर' हयथ' माबा मोनसे बुंफ्लांदोंब्लाबो बेखौ हजम खालामलायनांगौ संसार जानायाव जेब्ला संसारनि बालागुदुआव आगान होबाय संख्रि बानलुनिया जाखायो मेन जानाय लोंनायनि जायो नङा होमबा दिनै जोंनि गेजेराव जुदि 3000नि दख'ना मोनाखैब्ला नांलाय खमलाय जादों हिनजावा बोराबदों होनो हायाखै नांलाय खमलाय जादों नङा होमबा दिनै लाख थाखानि मानसिया 2 लाखनि होनो हायिनि थाखाय नांलाय खमलाय जादों दिनै करोड़पति मानसिया एकदम मिलियननि होनो हायिनि थाखाय नांलाय खमलाय जादों बोराबलायदों बेफोरबायदि माबा मोनसे जाहोननि थाखाय नांलायलायदों नाय थाखा फैसाजों जिन्दगी जे सुख शान्ति मोनजागोन माने थाखा फैसा थाबानोदि सुख शान्ति जागोन बे नङा बेफोरखौ जों बुजिलायनायनि खोथासो दिनै दिनाव सोरबा 1000 थाखानि मानसियाबो नोमा खर' नोम्फा खर' होननायनि थाखाय दोखो नांलायलायदों बुलायलायदों सोरजोंबा गाज्रि बाथ्रा बुंफ्लांलायनायाव बिसि फिसाया नांलायलायदों बुलायलायदों सोरबा गुबुन सुबुंफोरानो बुलायलायदों ना बेखौ आं बुंनो थांदों ओंखायनो फिसा फिसा गोरोन्थियाव एसेबां रागा जोंलायनो गोनां जाया दिनै बेफोरबायदि जुदि नोमा खर' होननायावनो जुदि बिसिखौ बुनानै रायनानै बिसिखौ होखारबाय संसारानो माबा जालांबाय थेर बेथेर जालांबाय अब्ला सानना नायदो ओंखायनो एसेबां बेखौ गिदिर इस्यु खालामनानै लानो नाङा बुंफ्लाङो नङा होमबा बुङो गेदेरानो जा उन्दैयानो जा खायफा ओरैबायदि माने सोरबा उन्दैया नोमा खर'आव बुंफ्लांबा दाय जालायबाय ओमफ्राय सोरखौबा गेदेरा उन्दैखौआनो जा सोरबा न'खरनि सुबुंखौनो जा नोम्फा नोमा खर' होनफ्लांबाय दा बेयावबो बेफोरबायदि गिदिर इस्यु जानो नागिरो ओंखायनो आं बुंदों बेफोरबायदि फिसा फिसा गोरोन्थियाव जानो नाङा नङा होमबा बिब्दि बुंनानै गिदिर बुंदों होननानै गिदिर जानांगौ बे नङा माने आं बुंदों जे बेफोरबायदि फिसा फिसा थाखायनो गिदिर नांलायलायनाय जायो बेखौसो आं बुंनो थांदों गोजोन संसार जानायाव बिसि फिसाय गोरोबनांगोन बिसि फिसाय साननो हनो हानांगोन जे दिनैनि दिनाव मा लामाजों थांदों मा मावदों मा जादों बेसेबां खामायदों बेखौ सानलायनांगोन नङा होमबा दिनैनि दिनाव सोरबा संसार जानायाव सोरबाया लाख थाखानि गादियाव जिरायदों सोरबाया लाख लाख खामायदों बिसिनो सना रुफा होदों गाननाय जोमनाय होदों स्कुटि बायना होदों गारि बायना होदों बेफोर गोबां माने बेयाव बाहागोखा गाहाय थाखोनि गेजेर थाखोनि गोजौ थाखोनि दा बेफोरबायदिखा दै बयनिबो खाफाला एखे नङा दिनैनि दिनाव बयबो दोहोनि जायोमोनब्ला मा जागौमोन नङा होमबा जाय माने हाजिरा खामला लानानै माने खामानि मावनो मानसि लानानै संसार जादों बैसोरनियावबो नांलाय खमलाय जादों आरो जायफोरा हाजिरा खामला मावनानै जादों दुखिया सुबुं बैसोरनि न'खरावबो सुख शान्ति रायजो जागासिनो दङ सानसे मावब्ला सानसेयावनो जोबनाय जायफोरनि न'खराव दुखिया बैसोरबो अरायसम माने आलो गोजोन रायजो जागासिनो दङ दिनै नों आंहा दोहोनि थाखा फैसानि अभाब गैया दिनै नोंनि आखायाव 1 लाख दं 2 लाखखौ खामायनो नागिरगोन नोङो 2 लाख लुबैबावगोन दिनै बेफोरबायदि बारानिफ्राय बारा खामायनायावनो दिनै न'खर संसारा
गोबां थेर बेथेर जालांदों खायफा ओरैबायदि माने जुलि जानायनि उनावबो बिसिनि खोथा लानानै बिसिजों माने साननाय हनायजों गोरोबफानानै बिसिया जेनेबा एकदम थाखा फैसा खामाय जानायखौ लुबैयो हौवाजों थाखा फैसा थायाब्ला हौवाखौ बखियो दा हौवायाबो सानसिगोन न'खराव जुदि आंहा थाबाय थायोब्ला फैसा थाखा खामायनो हानाय नङा गथ' गथायनि खामायनो हानाय नङा गथ' गथायनि थाखाय इयुननि थाखाय खामायनो हानाय नङा फैसा थाखा लाखिनो हायाखै होननानै खायफा गुबुन जायो गोबां खोथा दङ खिन्थु साननो नांगोन जिउआव जोङो थाखा फैसा थाबानोखि अराय सम गोजोन संसार जागोन बे नङा आरो बे थाखा फैसाखौ जों जिन्दगि खामायनानै जुदि बेफोरबायदि जोबथायाव माने गोजोन मोनहैगोन बेखौबो सानबा जानाय नङा दानिफ्रायनो मोजाङै मोजां गोरोबलायनानै न'खरनि जि माने बिमा बिफा बेफोरखौ नोंसोरो ज्राब गारनानै फैसा थाखा माबानाय खामायनायखौ बिमा बिफाखौ अनसायलां बेनो जथेस्थ' आं बारा बुंला नेक्स्टआव भिडिअ लाबोबावगोन आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमा बिनाय थाबाय आरो बेफोरबायदि थारैनो सोरबा नोमा खर'नियाव सोरबा नांलायमारदों नामा नांलायफेरदों नामा बेखौ कमेन्टआव फोरमायहर आरो बेफोरबायदि जानो नाङा संसार जानायाव माबा मोनसे बाथ्राखौ बुंफ्लांलायो नङा होमबा दिनै बेसि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।